खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 21 आगस्ट 2020 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बहाबा थांनांगौब्ला मोजां, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैनो मावफुंनो हागोन। सोरबा गोजाम लोगोजों हरखाबै लोगो मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। गुबुननि थाखाय खहा जागोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो अदेबानि हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा, बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। न'खराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। देहाया मोजाङै थागोन, नाथाय खामानि मावनो बानाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। साननायफोरा देबर नांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। सोरबा लोगोजों गाज्रि मोनजागोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। जेरावबो देरहासार जागोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन। सुथुरा बांगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। धोननि खहा जागोन। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। गोसोनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय, नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन। सोरबा लोगोजों सन्देह खालामजागोन। न'खराव अदेबानि अनलायनाय फैगोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सुथुरखौ फेजेननो हागोन। जेरावबो देरहासार जागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया मोजाङै थागोन। गोबां सुबुंखौ लोगो मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां धोन मोननो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसायाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोननो हागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव
बिसिफिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव जोबोर बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन समाजाव मान मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन सोरबा लोगोआ अदेबानि गाज्रि नोजोरजों नायखोमागोन सांग्रां जानाया गाहाम मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोनि साननाया जाफुंनाय नङा साननायफोरा देबार नांगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन गोसोखौ अदेबानि उरां फारां मोनगोन गोबां खामानियाव देबार नांगोन मोजां साननो रोंनाय नङा नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गुबुनजों गाज्रि नोजोर होखोमाजागोन सांग्रां जानाया गाहाम कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बहानिफ्रायबा गोबां धोन मोननायनि खाबु जागोन फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां न'खराव अनलायनाय फैगोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों